जोंनि गोबांथार फरायसाफोरखौ नैबेबायदि सिम्पल फ्रेक्शनेल नाम्बारनि एडिशनखौ सल्व खालामनाय समावहाय जोङो डिफिकाल्टि फेस खालामनायखौ नुनो मोनो मानो होनबा बिसोर प्रपार गाइड मोनाखै जानो हागौ थ' बेनिखायनो आं बेवहाय सर्ट फर्माव मोनसे एडिशन अफ फ्रेक्शननि बेयाव मोनब्रै कुइसन लानानै नोंसोरनो एक्सप्लेन खालामनो नागिरदों अब्ला बेयाव नायनो हागोन मोनब्रै कुइसनावहाय फर्स्ट कुइसनाव दं बेवहाय 1/7 एन्ड 2/7 बे सानैखौ मा खालामनांगौ प्लास खालामनांगौ स' बेयाव मोननैबो फ्रेक्शनखौ नायनो हागोन नोंसोर दिस इज अ टाइप अफ व्हाट लाइक फ्रेक्शन मीन्स ओरैबायदि फ्रेक्शन से बिसोरनि डेनोमिनेटरा मा जानानै दङ सेम स' इन केस अफ लाइक फ्रेक्शन जों एडिशन खालामबा जों मा खालामो मोननैनिबो एलसीएमआ मा जायो 7 दैट मीन इन शॉर्ट नों कमन गाहायाव मा लिरगोन 7 जस्ट गोजौनिखौल' प्लास खालामनांगौ 1 + 2 होनबा मा जागोन 3/7 अलराइट दानिया फैगोन क्वेश्चन नंबर 2 क्वेश्चन नंबर 2 दं बेयाव 3/8 एन्ड 1/4 बेखौ मा खालामनांगौ प्लास खालामनांगौ स' बेयावहाय मा खालामगोन नोंसोरो एलसीएम लागोन 4 एन्ड 8 नि एलसीएमआ मा जायो 8 आनो राइट बेनि उनाव गोजौआव मा दङमोन 3 माल्टिप्लाइ नाव गाहायाव मा दङ 8 बे 8 आ बेखौ डिवाइड खालामो 8 आ 8 खौ डिवाइड दैट मीन्स जेसेबां एलसीएम मोनो बेखौ मा खालामनांगौ डिवाइड 8 आ 8 खौ डिवाइड खालामबा बेसेबां मोनगोन 1 8 1 जा 8 स' बे 1 आ जस्ट गोजौनिजों मा जायो माल्टिप्लाइ 1 आ इनटु जाहैबाय सेम प्रसेस नोङो बेयावहाय नैबे 1/4 आवबो बेखौनो एप्लाइ खालामगोन माब्रै डेनोमिनेटरा बेखौ मा खालामहरो डिवाइड नैबेखौ मा खालामहरो डिवाइड जेरै नैबेबो बेखौ मा खालामदोंमोनलाय डिवाइड स' 4 डिवाइडेड 8 डिवाइडेड बाय 4 माने 4 आ 8 खौ डिवाइड खालामबा बेसेबां मोनगोन नोंसोरो 4 2 जा 8 2 मोनदों नङा होमबा बे 2 आ सोरजों माल्टिप्लाइ जायो जस्ट गावनि गोजौनि पार्टजोंहाय दैट मीन्स 1 2 जा अब्ला आन्सारा बेसेबां जागोन बेयाव 3 1 जा 3 प्लस 2 1 जा 2 बेयाव 2 बेयाव 3 3 एन्ड 2 बेसेबां मोनो प्लास खालामबा 5 आन्सारा जागोन 5/8 नाउ नेक्स्ट नैबाव नुदों नोंसोरो वन साइड फ्रेक्शनल नंबर राइट साइडआव नोंसोरो फ्रेक्शननि फर्माव नुवाखै नङा होमबा स' 1/5 एन्ड 3 बेयावहाय बाट जों डेनोमिनेटराव मा दं सानना लानांगौ 1 बाट इन शॉर्ट नोंसोरो मा खालाम बेबायदि फ्रेक्शनल नंबर नुयोबा वन साइडआव फ्रेक्शन राइट साइडआव नोंसोर फ्रेक्शन फर्माव नुवाखैबा डाइरेक्ट मा खालाम 1/5 खौ जेरै दं ओरै लेट नाउ प्लास दङबा प्लास जुदि माइनास दङबा माइनास बेजों माल्टिप्लाइ खालामहर खायस्रायैहाय नङा होमबा 5 3 जा बेसेबां मोनो 15 आन्सारा जागोन 16/5 बिकज 1 + 15 बेसेबां मोनो 16 डिवाइडेड बाय मा जाहैगोन बेयाव 5 खायथ्रा बेजों ओरै सानजाब हरबानो गोजौआव थिखो हरबानो डाइरेक्ट एन्सार मोनहैगोन अके दानिया लास्ट क्वेश्चन नंबर 4 2/3 + 1/2 बेयाव मा खालामगोन नोंसोरो सेम नैबे क्वेश्चन नंबर 2 बानायनाय बायदि एलसीएम लागोन 2 एन्ड 3 नि एलसीएमआ बेसेबां जायो 6 माब्रैहाय 2 एन्ड 3 बिसोर रावजोंबो डिवाइड जाया दैट मीन्स 1 एन्ड 1 2 जा 2 1 3 जा 3 only 1 is common factor of these two number 3 and 2 बिदिबा नोंसोर गावजोंनो गाव माल्टिप्लाइ खालाम 2 3 जा बेसेबां मोनो 6 जुदि बिसोरा एक्सेप्ट 1 नि अनगायै जेबो कमन फेक्टर गैयाबाथाय बिसोरखौ गावजोंनो गाव मा खालामनांगौ माल्टिप्लाइ खालामनांगौ बा 2 3 जा बेसेबां मोनो 6 आरो इन शॉर्ट जेखुनु फ्रेक्शनल नाम्बारखौ विदाउट टेकिं एलसीएम लायालासिनो बानायनाय प्रसेसआ मा नोङो गाहायनिजों गाहायनि डाइरेक्ट मा खालाम माल्टिप्लाइ खालाम बाट बे सुइटेबल जायो सबसे माबायदि क्वेश्चनावहाय जेब्लानाखि बिसोरनि फ्रेक्शनल नाम्बार्सफोरा मा जायोबा स्मल जायोबा एकदम 2 3 फिसा फिसा जायोबा नैबेयावबो हायोमोन आं बेखौ खोन्थागोन दसे उनाव जेरै 2 एन्ड 3 नि नों सापज एलसीएमनि एबाउट जेबोखौनो मिथिया होमबा मा खालामनांगौ 2 3 जा डाइरेक्ट 6 गाहायनिजों माल्टिप्लाइ खालाम बिनि उनाव मा खालाम क्रस 2 2 जा बेसेबां मोनो 4 प्लस 3 1 जा बेसेबां मोनो 3 एन्सारा मा जाहैगोन बेयावहाय 7/6 अके नैबेनिखौ नायनो विदाउट टेकिं एलसीएम आं बेयाव एलसीएमखौ मा लादोंमोनलाय 8 लादोंमोन नङा होमबा थ' आं नैबेवहाय बेखौ माबोरै बानायगोन नाय विदाउट टेकिं एलसीएम क्वेश्चनाव दङमोन बेयावहाय मा दङमोन 3/8 एन्ड 1/4 नाय 3/8 प्लस 1/4 अके जों बेखौ माबोरै सल्व खालामनो हायो डाइरेक्ट 8 4 जा 32 गाहायनिजों माल्टिप्लाइ खालामनांगौ नङा होमबा एगेन क्रस माल्टिप्लिकेशन 4 3 जा मा जायो 12 एन्ड 8 1 जा 8 दाना बेखौ प्लास खालामबा 20 डिवाइडेड बाय मा मोनो 32 दा बेयाव मोजां अबजार्भ नुगोन लास्टआव अबजार्भ खालामबा लास्टआव नों नुगोन जे मोननैबो माजों डिवाइड जायो रिडिउस खालामजायो 4 जों 4 नि टेबलाव नोङो 4 5 जा 20 एन्ड 4 8 जा 32 दैट मीन्स फाइनल रिजाल्टआ मा जागोन 5/8 स' नैबेयावबो नोंसोर बेखौनो मोनदोंमोन नङा होमबा फार्स्टआवहाय बाय टेकिं एलसीएम नों सल्युशन खालामबा नोंनि एन्सारा 5/8 मोनो बाट विदाउट टेकिं एलसीएम बेयावबो मा मोनदों 5/8 डिफारेन्सआ मा बेयावहाय मोनसेल' एसे डिफिकाल्टि जायो नैबाय जे बेवहाय जुदि नों फार्स्ट टाइम शुरुआवनो जुदि एलसीएम लानानै केलकुलेसन बानायोबा नोंना बे सिम्पलेस्ट फर्माव मोनहैगोन एन्सारा जुदि विदाउट टेकिं एलसीएम नों सल्व खालामबा नोंना बिगार फर्माव जाहैगोन बेखौ नों लास्टआव रिडिउस खालामनांगौनि चान्स थायो नङा होमबा थ' बेल'नो डिफारेन्स बाट मोननैबो वेजों मा मोनो एन्सार मोनो दा खायफाया मा जायो एलसीएमनि कनसेप्ट बिराद लवार क्लासावहाय गेप जाबोयोबा हायार क्लासाव बुजिया जायो नङा होमबा थ' बिदिबा मा खालामनांगौ डाइरेक्ट गाहायनिजों गाहायनि माल्टिप्लाइ खालाम 3 2 जा 6 again 2 2 जा क्रस 2 2 जा 4 and 3 1 जा 3 बिनि उनाव प्लास खालामदो
एन्सार जुदि लास्टाव रिडिउस खालामजायोबा खालामदो खालामजायाबा बेनि थाबाय जेरै 7/6 बे रावजोंबो काटिं जाला केन्सेल आउट जाला नङा होमबा बाट नैबे 20 and 32 बे सानैबो 4 जों डिवाइड जायोमोन 4 5 जा 20 and 4 8 जा 32 that's why 5/8 is the final answer of this question number 2